इंराजि रायज्लायनो सोलोंनि फै। Day 4 ब्रैथि सान Open your eyes नोंनि मेगनफोरखौ बेखेव। I like apples. आं आपेल मोजां मोनो। Finish your homework. नोंनि न'नि हाबाखौ फोजोब। You are kind. नोङो अनसुला। He runs fast. बियो गोख्रै खारो। She sings well. बियो मोजां रोजाबो। Sit on the chair. मासियाव जिराय। Drink some water. एसे दै लों। Read the story book. सल' बिजाबखौ फराय। Recite the poem. खन्थाइखौ आवराय। Watch the TV. टिभिखौ नाय। Come here now. दानो बेयाव फै। Buy a pen. कलम गंसे बाय। Find your keys. नोंनि साबिफोरखौ नागिर। Listen to music. देंखोखौ खोनासं। Play with friends. लोगोफोरजों गेले। Bring the
glass गिलासखौ लाबो learn to read फरायनो सोलों paint the wall इन्जुरखौ गाब फुन cook the rice ओंखामखौ सं fix your bed बिसनाखौ मोजां खालाम close your mouth नोंनि खुगाखौ माथे clean your hands नोंनि आखाइफोरखौ सुस्रा hold my hand आंनि आखाइखौ हम beat the drum खामखौ दाम ring the bell घन्टाखौ बु stand in line सारियाव गसं kick the ball बलखौ जो laugh out loud गोबारै मिनि speak slowly please अन्नानै लासै बुं raise your hand नोंनि आखाइखौ दिखां read the letter लाइजामखौ फराय write a story दोंसे सल' लिर draw a house गंसे न' आखि wear your jacket
नोंनि जेकेटखौ गान। Paint the picture. सावगारिखौ गाब फुन। Cut the fruit. फिथाइखौ हाखाव। Stop the car. गारिखौ लाखि। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। Thanks for